गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ गावथारनो होनना पस्ट खालामना धमखि होग्रा सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों हुसेन आली होननाय सासे सुबुङा पस्ट खालामनानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ AK-47जों गावथारनो होनना धमखि होदोंमोन आरो बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिखौ गाज्रि सोदोबबो बाहायदोंमोन होनना मोनथिनो मोन्दों। बे सुबुंखौ लोगोसे सासे MLA सुमन हरिप्रियाखौबो गावथारनो होनना धमखि होदोंमोन। बे हुसेन आली होननाय सुबुङा बे गावथारनो नागिरग्रा सुबुंनि हेंथायै पुलिसआ थानायाव गोबां गसर थिसननाय जादोंमोन। गसर थिसननाय बायदियैनो कामरुप पुलिसआ गावथारनो नागिरग्रा आलीखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। गसाइगाव आरो तामुलपुर बियाबनि बिजाथिफोरनि मुंखौ UPPL दोलोआ फोसावबाय। UPPL दोलोआ आसाम उफ्रा बिधान सभा बिसायख'थिनि गसाइगाव आरो तामुलपुर बियाबनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावना होबाय। फैबाय थानाय 30 अक्ट'बराव खुंजानो गोनां उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबाव जलेन दैमारि आरो 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव जिरन बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावना होबाय। UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया क'क्राझाराव खुंफुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों UPPL दोलोनि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावना होयो। काबुल मस्जिदनि खाथियाव बम बेरनायजों गोबां सुबुंनि जिउ खहा। तालिबाननि सासे सिनियर मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला मैया रबिबाराव आफगानिस्ताननि राजथावनियाव ईदगाह होननाय मोनसे मस्जिदनि खाथियाव बम बेरनायाव गोबां नोगोरारिफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। तालिबाननि स्प'कमेन जबिहुल्लाह मुजाहिदआ टुइटाराव टुइट खालामना बुंदों दि काबुलाव गंसे मस्जिदनि हाबलांग्रा दरखंआव बमखौ टार्गेट खालामनाय जादोंमोन, जेराव गोबां नोगोरारिफोरनि जिउ गोमायो होनना। बम ब्लास्टआ मस्जिदनि हाबलांग्रा दरखं मोखाङाव जादोंमोन, जेराव तालिबाननि दैदेनगिरि मुजाहिदनि बिमानि गोसोखांथावना फोरबो खुंनो लादोंमोन। बे समावनो बे जाथाया जाना होयो होनना मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बम बेरनायनि जाथायनि सायाव रावबो आखायाव लायाखै होनना मोनथिनो मोन्दों। आसामाव बांग्रिं मावदों। आसामाव मैया रबिबाराव बांग्रिं मावदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनायनि गोहोआ 3.8 मोन। NCSनि बायदिब्ला बे बांग्रिंआ बेलासिनि 2:40 रिंगायाव जादोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे बांग्रिं मावनायनि गोथौथिया 5 किल'मिटार गोथौ आरो आसामनि तेजपुरखौ मिरु खालामना 92.44 किल'मिटार गोजानसिम मावदोंमोन। बे बांग्रिं मावनायखौ NCS थामहिनबा नेशनेल सेन्टार फर सेस्म'लजिआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामना मैया फोरमायदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानखौ NCBआ हमदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानखौ मैया रबिबार थामहिनबा 3 अक्ट'बराव NCB थामहिनबा नारक'टिक कन्ट्रल ब्युर'आ मुम्बाइनि गंसे जाहाजनिफ्राय हमो। NCBनि संदानगिरि मोनसे हानजाया मुम्बाइनिफ्राय गवा फारसे थांबाय थानाय कार्डेलिया मुंनि जाहाजाव गोख्रों संदाननायाव ड्राग्सनि रंजानायखौ फोजोबस्राङो। मोनसे गावारि जिउनि दिन्थि आरो फेशन चेनेलआ जाहाजाव मोनसे पार्टी खुंदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाहाजाव 1800 आलासिफोर दंमोन। बै आलासिफोरनि गेजेराव शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानखौ NCBआ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय लांनाय जायो आरो बेजों लोगोसे सा 8 सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय खालामनो लांनाय जायो होनना मोनथिनो मोन्दों। गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरि हमदों। त्रिपुरा पुलिसआ सुनिबारखालि सेपाहिजाला जिल्लानि बिशालगड़ महकुमायाव ड्राग्सनि हेंथायै संदानना गोबां बिबांनि ड्राग्स हमनो हायो। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननानै सिलगड़ पुलिस फायखिफोरा आफगान ओनसोलनि थागिबि नन्दन साहुनि न' आरो बिशालगड़ महकुमानि सिङाव थानाय लालमुरा सिंनि सेराव थानाय गलायाव अपारेसन खालामो। पुलिस फायखिफोरा सन्देह गोनां जायगायाव सिग्रोमनाय खालामनानै आयेन बेरेखा गं 700 बथल स्कुप आरो गं 250 बेलाथि जौ हमनाय जायो। दायनिगिरि नन्दन साहाखौ हमनायजों लोगोसे गुबुन सेंग्राखौबो सोंनाय फिननायनि थाखाय हमनाय जायो। बे बाथ्राखौ बिशालगड़ पुलिस थानानि OC देबाशिस साहाया फोरमायो। दुर्गा फुजानि समाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा दोनथुमनाय फेग्रा बेसाद मोननायखौ ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिशालगड़ पुलिस बिबानगिरिनि गोख्रों मावथांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों।
सुरुपेटायाव सानै डाक्टर इन्जिनियार बिदा-फंबायआ फुख्रियाव दुगैनो थांनानै जिउ खहा। बजालि जिल्ला सुरुपेटायाव सनिबारखालि सासे डाक्टर आरो सासे इन्जिनियारा फुख्रियाव दुगैनो थांनानै जाब्रबथाय जानाय जाथाया ओनसोलनाङैनो सोमोनांथाव खालामदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला बजालि जिल्लानि गंसे फिसा गुदि देहा फाहामसालियाव दासान्दि खामानि मावगासिनो थानाय सुरजित तालुकदार आरो फंबाय सोमोन्दोनि इन्जिनियार कुमारेश दास मोना सनिबारखालि फुख्रियाव दुगैनो थांदोंमोनब्लाबो दान्दिसे समनि उनाव सानैनिबो गोथै देहाया फुख्रिनि दैयाव गोजावो। बे जाथायनि उनाव ओनसोलनाङैनो दावराव-दावसि सोमजियो आरो जाथायसालियाव सुरुपेटा पुलिसनि मोनसे हानजाया सौहैनानै गोथै देहाखौ बोखांनो हायो। पुलिसआ गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जोंसार मुसाहारि आरो जनक कुमारनि न्याय नागिरना कक्राझाराव इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स काउन्सिलनि खौरांगिरि मेल खुंदों। थांनाय बावैसो सान सिगां कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेका सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारिखौ पुलिसआ हमनो हानायनि उनाव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमारखौ इउएलबिनि सोद्रोमा होनना नंखायै गावथारनाय जायो। बे जाथायाव इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स काउन्सिलआ जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स काउन्सिलनि सोद्रोमा कक्राझार प्रेस क्लाबआव खुंफुंनायनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कक्राझाराव सोलिनाय हिंसायारि जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय सेरफांगुरि पुलिस थानायाव पुलिसनि हेंथायै गसर थिसनदों होनना रोखा बुंथियो। लोगोसे कक्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिं फानेश्वरनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो सोरखारखौ खावलायदों। रौतानि जथुम्मायाव बिपिएफआबो बिजाथि फोसावगोन बुंदों गणेश कछारी। तामुलपुर कुमारिकाटायाव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफनि गोनां जथुम्मा। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गेजेराव एसेल' सान थानाय समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव गोख्रैथिया बांदों। बेनि गेजेरावनो 58 नं तामुलपुर बिधानसभा समस्तियावबो उफ्रा बिसायख'थिनि गुदुं बार बारदों। मैया कुमारिकाटा बिपिएफनि मावख'आव उफ्रा बिसायख'थिनि मोनसे गोनां जथुम्मा जायो। जथुम्मायाव गोबां खौरांगिरिफोरजों सावरायनायाव बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कछारीआ बुङो दि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर आरो गसाइगावआव बिपिएफ हान्जायाबो बिजाथि होगोन। बङाइगावआव आइजो पहरा होनायनि जेयाव जौ फालांगिरि। आसाम सोरखारा जौनि सायाव बोस्रांनाय हाबाफारि लाबाय थानाय समावनो हरनि समाव आइजोनि जेयाव जौ फालांगिरिया नाङो। जौजों आबुं गंसे गिलाननिफ्राय जौ फानबाय थानाय थासारियाव पहरा होनाय आइजो आफादनि सायाव नाङो हिमन्त दास मुंनि सासे जौ फालांगिरिया। उनाव जौ फालांगिरि हिमन्त दासखौ बिदापुर पुलिसआ पुलिस थानायाव लानानै थाङो। मख'नो गोनांदि गेदेर बामुनिथिला ओनसोलनि आइजो आफादा जौ बन्द' खालामनायनि थाखाय गावारियै मोनसे थांखि लानानै ओनसोलाव हरनि समाव पहरा होनाय हाबाफारि लादों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।